खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैहाय आं मोनसे जायगानि मुंखौ खोन्थाथ'ला आङो फैदों थ' दिनैहाय गिबि एसेम्बलि बिटिसि आव जाजेनदों थ' बावहाय रनजित बसुमतारी EM बिथांनि माखासे बिबुंथि बाथ्रा बुंनाय ना बाइटआव होनाय ओमफ्राय हानि पाट्टा राननाय बा अनला ओंख्रियाव आगान थायिनि राव बुंनाय ना बेखौ एसे खोनासंनानै लानि एसे इन्टारेस्टिंबो जादों मजा बिथाङा सिबाय खन्थाइ माबा माबिबो लिरो दै सम खन्थाइ फरायो मालाबा मिटिं गेजेरावनो स्पिच होनो नागारै खन्थाइ फरायनायजोंनो टाइमखौ बारहोहरो आरोखि एसे नायना लानि एसे मजादार नायखांनायनि उनावहाय बिथांनि सायाव माखासे कमेन्टबो होलांनो हागोन। बेवहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमोन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा बिथांनि जा सोंनायफोर बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेम्बलियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि खुनु सिस्टेमेटिक गैया नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्टस उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। दिनै स्पेसियेलि एसेम्बलिनि दा गिबि सान बे गिबि सानाव जोङो स्पेसियेलि सावरायनाया हा हुनि बाथ्राखौ लानानै सावरायदों आरो मोननै बिल लाबोनाय जादों मोनसेया माबानिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन मोनसेया वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय गतिके बे बिलखौ लानानै गाबोन सावरायलायनाय जागोन डिबेट जालायलायगोन बेवहाय माबाफोर एमेन्डमेन्ट खालामनो गोनां थागोन बेफोरखौ लानानै गाबोन सावरायनाय जागोन आरो बे बिलखौ लाबोनो हायोब्ला जोंनि बिटिआर हालामाव जा हानि सायाव जोङो बिल लाबोगोन बे बिला स्पेसियेलि जोंनि बड'लेण्ड हालामनि हानि मोन्थायखौ स्ट्रङै हमथानो हानायनि मोनसे बिल जागोन। जिहेतु अपोजिसननि लिडारा बुंदों 2 लाखनिबो बांसिन हानि पट्टा होनाय बेनि लिस्टखौ बिनायाव दिनै होनो हायाखै होननानै बुंदों। आरे बिथांमोना जे इसेबां मिसलिया थगायसुला एसेम्बलियाव स्पिकारनि आखायाव होनानै होदों टटेल 2,59,674 न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबना होनो हाबाय बे 2,59,874 न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनायनि प्रमानखौ दिनै एसेम्बलियाव गोथार एसेम्बलियाव जोङो प्रमान हकारि होसेयावबो जे बिथांमोना जोंनि बिटिआर बासिखौ थगायनो नागिरदों लासिंसिं बाथ्रा मानोना थांनाय 17 बोसोराव दहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमोन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा बिथांनि जा सोंनायफोर बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेम्बलियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि खुनु सिस्टेमेटिक गैया नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्टस उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। आरे बिथांमोना जे इसेबां मिसलिया थगायसुला एसेम्बलियाव स्पिकारनि आखायाव होनानै होदों टटेल 2,59,674 न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबना होनो हाबाय बे 2,59,874 न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनायनि प्रमानखौ दिनै एसेम्बलियाव गोथार एसेम्बलियाव जोङो प्रमान हकारि होसेयावबो जे बिथांमोना जोंनि बिटिआर बासिखौ थगायनो नागिरदों लासिंसिं बाथ्रा मानोना थांनाय 17 बोसोराव दहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमोन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा बिथांनि जा सोंनायफोर बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेम्बलियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि खुनु सिस्टेमेटिक गैया नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्टस उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। नोंथांमोना बाइक एबा स्कुटि लानो सानदों नामा? बाइक एबा स्कुटि लानो सानदोंब्ला गोबाव दाखालामसै चिरां जिल्लानि काजलगावनि फ्लाइअभार खाथियाव थानाय DJ TVS डिलाराव थांनानै लायदो। बेयाव फाइनान्सनिबो राहा दं।
नोंथांमोना 16,000ल' डाउन पेमेन्ट होनानै गावनि फसायनाय बाइक एबा स्कुटिखौ लानो हागोन। लोगोसे बाइक एबा स्कुटिजों गंनै हेलमेट, सिट कभार नङाब्ला फुट मेट, पेट्रल आरो ब्लेंकेटनि स्पेशल अफार दं। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामदों? नोंथांमोना DJTBS डिलारजों थाबैनो कन्टेक्ट खालामदो। कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 6001761271। नोंथांमोना अफ्रि दैमारि इउटुब चेनेलनि मुं लानानै बाइक एबा स्कुटि बायोब्ला स्पेशल अफार मोनबावनायनि राहा दं। DJTBS काजलगाव।